सांग्रांथि एसे मेल जादोंमोन आरो बे सांग्रांथिनि मेलनि उद्देश्यआनो जादों फैगौ लकसभा निर्बाचन 24 बे इलेक्शनाव जोंनि खामानिफोरा माबायदि जानांगौ आरो माबोरै खामानिखौ लाहार फाहार लानानै रायजोनि खाथियाव मा रखम थांनांगौ बेफोरनि सोमोन्दै एसे सावरायनाय जादों सार। जोंनि हानजाया दा मोनसे बाथ्रा बुंनो गोनां जे इउज एन्ड थ्र कमप्लिटलि पलिटिकल पार्टिया भटार्सफोरखौ इउज खालामो आरो इनिफ्राय थ्र खालामो किन्तु इउज एन्ड थ्र सिस्टेमखौ जों लायाखै भटार्स पार्टी इन्टारनेशनेला। इउज खालामनाया जुदि मोनसे बुस्थुखौ इउज खालामोबा बिनि बेनिफिट नांगोन नङा ना। उइदाउट बेनिफिटआव मानसि सासेखौ इउज खालामनाया बे गलाम हिसाबै भटार्सफोरखौ गलाम बानायबाय थादों आरो जों इनि कारनै सजाग खालामदों एवारनेस होदों जे भटार्सफोरा दा गलाम नंलिया। खारन जों भटार्सफोरा साफा साफा भटार्सआ लोगो नांनानै भट होनायनि थाखायसो दिनै सासे सोरबा एमएलए जानो हादों, सोरबा एमपि जानो हादों, सोरबा एमसिएलए जानो हादों। किन्तु एमसिएलआ बेथन लागासिनो दङ, एमएलएआ बेथन लागासिनो दङ आरो एमपिआ बेथन लागासिनो दङ। किन्तु फाउन्डार जितु भटार्सफोरा जितु फाउन्डार एमएलए बानायग्रा एमपि बानायग्रा बे फाउन्डारफोरनो डाइरेक्टलि जिडिपिनिफ्राय मोनसे अंक मानसि हिसाबै थांना थानायनि कारनै जितु बेबस्था बे बेबस्थाखौ खालामनायनि थाखाय जोङो रायजोफोरखौ एवारनेस हिसाबै गामि गामि हाबनानै मा रखम रायजोजों जिरायगोन बेफोरनि बाथ्राखौ लानानै एसे लाहार फाहार रायलायनाय जादों आरोखि। जोङो नोंथांनि मिडियानि जुरियते आसामनि जनताखौ आसामनि भटार्सफोरखौ जोङो गुरैयै खावलायो जे रायजोफोरा सांग्रां जानो जाबाय। खारन दिनै भारतबर्ष स्वाधीन जानाया उद्देश्यआ मामोन माने जोंनि गान्धीजीनि उद्देश्यआ जितु महात्मा गान्धीनि उद्देश्य बे उद्देश्यआनो जादोंमोन इंराज थायोब्ला लेखा डेभेलप जानाय नङा, इंराज थायोब्ला स्कुल डेभेलप जानाय नङा, इंराज थायोब्ला जेनेबा लामा फुदुलिया डेभेलप जानाय नङा। इनि कारनै इंराजखौ होखारदोंमोन। इंराजखौ होखारनानै जोंनि भारतनि जितु अरिजिनेल मानसि बिसोरो मोजाङै थांना थागोन होननानै जितु सपनामोन बे सपनाखौ दिनैसिम माने आख' पुजिपुथिफोरानो करापसन खालामनानै जोंनि भटार्सफोरखौ गलाम बानायना लाखिदों। इनि थाखायनो जों खावलायो मेसिना बहुद आगयलांबाय मानसिनिसाय। मेसिनखौ मानसियानो बानायदों किन्तु मेसिना मानसिनि खामानिखौ सेजोब्बाय। जिसिबि डाम्पार बुलडोजारा माने लेबार श्रेणिनि खामानिखौ सेजोब्बाय आरो एडुकेटेड पार्सननि जितु माबा खामानि जे लेखा फरा खालामनायनि खामानि कम्पिउटारा लांजोब्बाय। आरो मोनसे खामानि फैगासिनो दङ आरो मेसिन फैगासिनो दङ जे डक्टरनि खामानियाबो मेसिना मावगोन, इन्जिनियारनि खामानियाबो मेसिना मावगोन। होमबा जों बिनि थाखायनो गुरै खावलायो गासै भटार्सफोरखौ नोंथांमोना गोरों गोरा जाबाय थिगानो दङ किन्तु जोंनि समाज बेबस्थाया दिनैसिम गाज्रि जागासिनो दङ। बेनिखायनो समाज बेबस्थाखौ मोजां खालामनो नांगौब्ला भटारशिप हिसाबै जितु जोंनि आयेन बे आयेनाव गासैबो रायजोआ जोंखौ मदद होनांगौ। जातिनि थाखाय जों मदद होबोबाय, जातिखौ फानना जाजोब्बाय नेताफोरा। जोङो माने धर्मनि नामाव भट होबोबाय, धर्मआ दिनैनि दिनाव बेपार जाबाय। बेनि कारणे जों बुंदों भटार्स पार्टी इन्टारनेशनेला धर्मनि नामाव थाखा होनायखौ बन्द खालाम। भटार्सनि नामाव अन्तत जोंहा जुदि गोहो दोङोब्ला थाइसेबाबो जोंनो भटारशिप हिसाबै नायगिरनायनि हानजानो थाइसेबाबो जोंनो डनेसन होनानै जोंखौ मदद खालाम, बेखौनो जोङो गुरै खावलायो। नैबेजों थांबाथाय जोंनि लोखि बाजार